थामचां लाइमानो इउनिफिकेशन लायो जोंनि आन्दोलनो जों स्ट्रं खालायो टिप्रा सारनि सार्भाइव खालामनानै तब एनसिओर खालामनानै जों चाप लाइमानि किया इ चाप जमानि जे इउनिफिकेशन लाइनानि को अब जोंनि एनसि देबरमानो सिगां फैलाबनो जों सामानि बसय रोजाबो पर्यन्त दङ जे थामचां लाइनानि ओमफ्राय आबसुकेट खालामनायमोन परे जोंनि सेकेन्ड सिरिजनि मिटिंआव जों अबो जाबाय एनसि देबरमान जाता हाबदान सामलायमानो जों आबनो फुल क्रिकेट खालायनो जों टिप्रा मोथाबाय थामचां लाइनानि बागै बा इउनिफिकेशन लाइनानि बागै कक सालायनो जों डिसिजन खालामलायमानि कियाबा आबनो मनेर मतों जगलिया मनोतों जगलिया सन्तुष्ट जगलिया मन बागै हायनो हायबो एप्रिल 12 तारिखो देवैसा मीटिंग खालायो कॉन्फ्रेंस नि कॉल खालायो सेल्फ स्टाइल डिक्लेरेशन बो प्रेसिडेंट इन चोंगिनाका जीएस रमो एज इट इज नाराबिन अब बेलेखन टिप्रा समनि कपल दुर्भाग्य सुदाबो सिमिया बीजेपी रो बै सालायो गति के सालायो बनो मंत्री निबो सकलै रेखा माने ड्रप खायरे आनी पक्षे हेछि बिनि मंत्री जों जतन साइमानो आबोंका पार्मानेंट पुसिया अब ओनली 5 इयर्स बिबागै मंत्री थामनि दुखया प्रेसिडेंट माइनि दुखया दुख अंका अबसि जे ओ जाबाबो एकटा बिराट चिनी इशू चिनी एजेंडा जे ग्रेटर टिप्रा लैंड नियाखबा टिप्रा लैंड ओ एजेंडा न मानन थांखाय ओ दाबिनो जों एचिभ खायनान थांखाय जों बुजरति सलिक एवं बुजरति कथार कुबिंना अब बेलेखनो दरकार कथार कुबिंना किन्तु आज हम जागा कुबिजिनि बुक्रिका गणतंत्र क्रिका कथार क्रिका काजे जोंआसो डे टू डे जों साना थाखाय सामुखलाय जों जागिरि खायो नियाखबा नकनि सामुखलाय दं जोंनि साकनि कलमतैनो थैसिनामै जों रां फैसा आजिलायो आबनो जों कन्ट्रिबिउशन दै दङ टाइम दै दङ किन्तु एमन एकटा जागाव जों कन्ट्रिबिउशन दै दङ जे जागा कोनो भ्यालु गरै गणतंत्र गरै कोनो अनेस्टि गरै जोंनि साकनि कलमतैनो थैसिनामै आजिमानि जों कन्ट्रिबिउशन खालाय दङ आजाबाबो दङ आं वान सुका जे अबनि परे जदि जों तुमुकते बारा कन्ट्रिबिउशन दै दङ जों टाइम दै दङ आबो पात्रे दान बेबादि खालायो जों जदि देबो बिगिनिंग जोंनि महाराजानो जों लगिरे थांखाय जोंनि अनेकटा जोंनि এই आंदोलन अनेकटा आगुनि थांबाय आं ताबो मने खायो ओ जागाव आजके डेट तिना आसुलि वानसुगो एनसि देबरमानि नेतृत्वे आईपीएफ तिनो जेसक टाइम रखा ओ टाइम ओ कन्ट्रिबिउशन जों जदि जोंनि महाराजानो रखाखाय जों अनेकटा प्राय 100% यापानो जों 70% एचिभ खालामनो कारण जोंनि महाराजानि जों नुखा बिनि थानि थगायख्रै बरफनो बेजाल खालामनायनि ख्रै बिनि चिटिं बास ख्रै उल्टा बिनि निजिनि पकेटनि रां खरस खालायै निजिनि कन्ट्रिबिउशन होय आं बो जागा सामुखाय दं आं त्रिपुराबो आंनि 50 बছর बयसन केबल नुगाखौ निजिनि खरचा खालायै केबलनि थानि आं जे खामानि जोंनि महाराजा एमडीसीनि सैलारि पर्यन्त ड्रप खायो केबलनि थानि लाल फैसा हरनाया ओबाके सेक्रिफाइस खालायदों किन्तु अन्य जागा लखा सेक्रिफाइस दामो मिया रगां खनाव आईपीएफ नि गोबां लीडर्स रबनि जागा मीटिंग साव सेक्रिफाइस खालाय आं सानानो सुगो सोंनामो सुगो तिनि मेडिया सिमदै व्हाट इज सेक्रिफाइस व्हाट डू यू मीन बाय सेक्रिफाइस नों सेक्रिफाइस होनतानि नों ताम बुजुना नों पब्लिक नि थानि रांनावै टिप्रा सारानो फालफालै जे रां मान मिन बिसिंतै सामुखलायतों अब द सेक्रिफाइस ना चिनि महाराजा हाय खक्सा पुसानायावै निजिनि पकेट नि रुइ जे सामुखलायतोंमनि बाबा सेक्रिफाइस नरकं वासु जों नुखा ओ जागा सेक्रिफाइस रियल सेक्रिफाइस सामुखलायतों अब जों दाबो स्राय नुखा सुबुं आंनिया सारा त्रिपुराबासि आबनि साखी नाय दङ शुधु समयनि अपेक्षा दाबो शुधु मात्र जोंनि ते कयेकटा मास नियाखबा इलेक्शन काछाकाछि खाथिनि महाराजा आईपीएफ टी शुधु नेम सेट आरो ते बरफ तंनाय मतो जों रकम स्कुल आजा आरो साबत हमखाय जारा दुख आरनाय जारा जातिनो खालनाय जातिनो दुख आरनाय बरफ मिटार पात्र आजागा तंनाय जों हाइरियल बखाबाय हामजागि तंनाय राव इवेंटनि टीएनए बबा हेके सामुखलाय फैगा 2014 नि आईपीएफ नि बेकिं रनानि बागै आबो सारा त्रिपुरा बरफ जारा आईपीएफ नि नक बरफ जतन
তিনি tieni no emon ki dukar khaboro tieni tongmali a jaga ohor phanyani bad dong karon o a durnitiyo ke lasting thaya jara dokhani babi real dokhani babi wan kono boro a jaga tong meya jara dokhano phalnani bo engeloti phalnani kg hisab da phalnai piece hisab da phalnai ni jara wan so tonai boro sin jara survive plan ani assessment otherwise am ke survive plan okay secondly hand ma sapiro jini maharajano jeng each and everyone jeng bono respond runani dorkar bono support runani dorkar bini samungno jeng nugui tongka bigato 2021 simi tabusal dora edisini development bon থেকে বখাইনান বাকি চাইতো গিতাও রিয়েল বরফনি ডেভেলপমেন্ট বাহাইকে ফাইনাই রিয়েল বরফ বাহাইকে মথাংজাকনাই টিপ্রাসার বাহাইকে ফিয়কজাকনাই আবো একমাত্র মহারাজ সিংহ জন্য মথাংজাকনাই এই কে বতে মথাংইনি অব অঙ্কা একদম 100% ভূমিক মেয়াম বানছ সিনা তংলা সিনা করে